अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं खामग्लिनाय गोसो खामोरोफो रोफो खामग्लिनाय गोसो खामोरोफो रोफो बिखा गावो खुगा गेवा बुंस' हाया आं अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं नोंखौनो आं नोंखौनो मिथिंगाया माब्रै दं फामि? जोबोद मोजां बाजै। बे न'खराव गलापि थांनानै थायोमोनब्ला हयथ' नोंबो बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन। थोद बाजै, थैनानै थांनायखौ मानो रायखांबाय थायो? दिनै मा खालामनो, खाफालानो गाज्रि, गलापियाबो थैनानै थांबाय। आं बिनि जायगायाव आदर खालामदोंना। नंनायाथ' नंगौहाय आगै, नों गलापि गैयाब्लाबो फिसाय बायदि जोबोद मदद खालामदों। नों बेखौ अननानै मदद खालामदोंब्लाबो नों बिनि बिसि जानो हायाखैना। हायोब्ला नों गलापिनि खालि जायगाखौ सुफुंनाया गाहामहाय आगै। थोद बाजै, थादो। बेयाव हारसिं थानानै मा सानदों नों मिथिंगा? सानदों जे नोंबो दा बावैनो जुलि जाहैसिगोन आरो आंहाबो न'आव थांफिननांसिगोन। अरनाबो सिगांनि बायदिनो हारसिं जासिगोन। अरना आंखौ बिमा लेङो, बेनो नङा होनब्ला? बेनोथ' साननो गोनां। साननो गोनां माने? बियो जाबादि सानबाय बिखौ। बा बिदिब्ला अरननो बिमा नांथारगौबा नों लायनानै होफैदो। नङा नङा नङा, नों बिनि अननाय मोजां मोननाय होनानै बिनि बिमानि गांनायखौ सुफुंबोदों। येस, नाथाय आब' गलापिनि बायदि अननाय होनानै जे आं नोंखौ आदर खालामाखै, नों बेखौ बुंनो हागोन नामा? नों आब' थैनायनिफ्राय बेनि उनाव मोजां मोननो एबा जुलि लानो रावखौबो सानाखैमोन? फामि, मानसिनि जिउआव खेबसेल' गोथार मोजां मोनलायनाय फैयो आरो बे गोथार मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो बावनो हाया। बिनि महर मोखां, बिनि मिनिनाय, बिनि मेगन, नोंखौनो एखमब्ला गलापिसो साननानै बिखा ख्लाबसो मोनखाङो आङो। हाय, गलापि, दिनै नों थांनानै थायोमोनब्ला बेसे खुसि जागौमोन। दा नोंसिनि न'खराव आंखौ बयबो अनो, एमनखि आफायाबो आंखौ बिजामादै गनायनानै लाबाय। नाथाय मा खालामनो, नों गैयियाव गोसोखौ लांदां लांदां मोनो। हो, नोंनि खाफालाव सिन्दुर गैया? सिन्दुर गैयियाव नोंखौ जोबोद उसुबिदा नुदोंमोन, दासो समायदों। सिन्दुर गैयाबा समायना नुवामोन नामा? माने आब' गलापिनि फट' नङा बियो, आंनिसो। आरे, बिदिब्ला आं खोमोरफिनसै। नाङा नाङा नाङा, बियो थाथोंसै। सिन्दुरखौ फुननानै सिन्दुरखौ खोमोरफिनोब्ला अमंगल जायोनो। आरो मोनसे खोथाबाव, सिन्दुर फुनखांनायनि उनाव बे हाबाखौ मावफुंनांगौ जायो। फामि, आंथ' बिखौ गलापिनि सावगारि साननानैसो सिन्दुरखौ फुनफ्लांदों। माथो जादों, बिदिनो थाथोंसै। आंखि गलापिनि जायगायाव फामि जानो हाया? जाथारबायलै आदा बिदिबा। नै जौसे फैबाय, जिराय जौसे जिराय। फामिनि जुलिनि सोमोन्दै रायलायदों।
जों गासिबो गाव गावनि मतामतखौ लाखाजोब्बाय। नैबे बिथांनि फिसाला बिजय होननायजोंनो जुलिया जागोन। दिल्लीयाव इन्जिनियार कर्स फोजोबनानै दा न'आव दङ। नै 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 सावगारिया नै। नाय नै आदै, आंनि फिसाज्लाखौ फसायबायबा नोंनि मतामत मोनबानो जाबाय। जोबोद मोजां, फामिजों बिजों समायफ्लेथारगोन। बिजामादै गेदेरानो खोथाखौ होबायब्ला हा माथो दंबावो, जानायखौनो हमदो, हा माथो बुङो। औ नङाब्ला ना मा बुङो नोंथाङा? बियाय, नोंथांनि आरो आंनि साननाया जाफुंबाय होननानै साननानै लादो। फामिनि जुलिखौ जाबायदि खालामगोन ना, ओनसोलनि गासिबो मानसिखौनो इनभाइट खालामनांगौ। साबायखर नोंथां, साबायखर। मिथिंगा, खोनादोंना नों? जवाहरलालनि फिसालाजों आंनि जुलिखौ थिग खालामबाय होननानै। औ, मिथिगौ। मिथिगौ? माने नों जेबो बुङाखैसै नामा? आंहा बेवहाय बुंनांगौनि मा मोन्थाय दं? मानो? नोंनि आंनि खोथा, जों सानैजोंनि मोजां मोनलायनायनि खोथा। फामि, नों गोरोन्थि बुजिदों। जों सानैनि मोजां मोनलायनाया अनलायनायनि थाखायसो, गोसो थोलायनायनि थाखाय नङा। बियो मिनिनायनि ठाट्टा खालामनायनि सम नङा मिथिंगा। आंथ' जेबो ठाट्टा खालामाखैना। मा? नों आंखौ मोजां मोना होननानै बुंनो सानदों नामा? आं नोंखौ मोजां मोना फामि। मा बुंदों नों? सिगाङाव बुंथिनानै लानो गोहो गैया? थिगासे बिदिब्ला। बिनि खर'आव दांनानै समाय लानो हागोन ना नों आंखौ मोजां मोना होननानै? बुंदो, मानो सिरि थाखो? थिगासे, आं फिननायखौ मोनबाय। नों बुंनो हायाब्ला आंनो बुंनानै लागोन। आं दानो आफानि सिगाङाव बुंनानै लागोन आं मिथिंगाखौ जोबोद मोजां मोनो होननानै। नङा, नों बिदि दाबुं। नों आफानि सिगाङाव बिदि बुङोब्ला आं दानो न'आव थांफिनगोन। मिथिंगा। फामि, जाय सोमोन्दोखौ नों आंजों खालामनो सानदों, नोंसिनि आफाया सिगाङाव बे गोरोन्थिखौ सुद्रायनो 7 बोसोर सम नांदों। आरो नों दिनै बे एखे गोरोन्थिखौनो सानबावदों? बेफोर गोरोन्थिखौ आं जेबो बुजिया। आं खालि बेखौल' मिथिगौ, आं नोंखौ नङाबा थांनानै थानो हानाय नङा। नङा, नों मोजां मोनलायनायखौ बावलांनांगोन। मानो? नोंनो सिगां बुंग्रोदोंमोन ना सिगां मोजां मोनलायनायखौ बावनो हाया होननानै? आं आंनि गिबि मोजां मोननायखौ बावनो हाया। मिथिंगा, आइ लाभ इउ मिथिंगा, आइ लाभ इउ। फामि, नों मानो अरनि सायाव गिलु बावनो सानबावखो? बे बाथ्राखौ खोनायोब्ला आफानि खर'आव अर जोंब्लावगोन। नों गोसोखौ फामि, नों गुबुनजों जुलि जानो राजि जादो। आं रावजोंबो जानो हाया। फामि। अरन, न' जादो। हगार, आं जाया। रागा जोंनो हामा अरन, न' जादो। बुंबायना आं जाया। आइ नङाबा आं जाया। नों नोमाखौ बावलांदो अरन। मानो बावनांगौ? एसे गोबावनि उनावसो आं आइखौ मोनफिनदों आरो नों आइखौ बावलांनो थिनदों दिनै। आं बावनो हाया। आं आइखौ नङाब्ला थानो हाया। आं बावनो हाया, आं बावनो हाया, आं बावनो हाया। सिरि था! बे नोंनि बिमा नङा, मिथिबाय? नङा, नों नंखाय खोथा बुंदों। बेनो आंनि आइ। आइ नङाब्ला आं जाया, आं जाया, आं जाया। अरन! सिरि था! ओइ, आंनि गथ'खौ जानला मोनला दाबुं। बेयो जाबाय आंनि जिउनि आंगो। बियो आंनिबोथ' जिउनि आंगो। आंनि सिमाङा बेनोदि सानसे बियो बिबौ बिबैमोननि रागाखौ सुस्रांथारनांगोन। आंनि फिसाया नोंनि साननायखौ निस्सय सानसे जाफुंहोगोन।
आंखौ मानो बुखो नोङो जाय मानसिया अरंखौ दसे नुवाबानो थानो हाया दिनै नों बिनि मोदोमाव आखाइ होबाय आं मिथिया आं दिनै मा जादोंथाय नों दिनै आंखौ निमाहा होदो गलापी आं दिनै नोंनि फिसा अरंखौ बुफ्लांबाय आं नोंनो खोथा होदोंमोन नों दोननाय बायदि आंबो मावदोंमोन दिनै गासिखौबो मावफुंजोबनानै नों दोननाय मोनसेखौल' मावफुंनो हानाय नंला गलापी आं मावफुंनो हानाय नंला आं मावफुंनो हानाय नंला बाबा आंनि मेगनजों आं नोंखौल' नुदों बाबा आंनो दिनैनिफ्राय रावखौबो नांला बाबा रावखौबो नांला अरुण बाबा सना आंनि सना जोंनि स्कुलाव मादार्स डे दिनाव बिमानो फोरोंगुरुआ माबा मोनसे गिफ्ट होनो थिनदोंमोन नाथाय बै समाव आं थानाय नंला आं दिनै नोंनो बेखौनो गिफ्ट होबाय नों गैयाब्ला आं न'आव थांनानै सोरखौ आइ होनबावनो हे आफा बोराइ बाथौ भगबान नों आंखौ दुखु दाहोसै आफा नों आंखौ दुखु दाहोसै आफाया आइनि खोथाखौ लानानै खालि गाबोल' आइयाबो आफाखौ नुवाब्ला थानो हाया नों गोरोबहोदो भगबान नों खौसे खालामदो प्लिज भगबान आंनि आइखौ हरफिनदो नै माथो आदै सोलाय हा नोङो नोंनि लोगो मिथिंगाखौ लोगो मोनथ्राखै नामा लादोंमोन आदै 5 कौटिनि बिलाव सहि होनांगौबो दंमोन
नाथाय दानो फैथ'नो हायासै होनदों। नों थांदो दे। बिमा, मिथिंगाया मानि थाखाय फैनो गोसो जायाखै? गाबोन थांनानै खबर लाहैनांगौ जाबाय। जानो मानो एसे गोबाव जाहैखो खबर गैया दबर गैया। बेखायनो होनदों आङो गाबोन खबर लाहैनांसिगोन होननानै। थौ। मा फावलाय बेलाय? आंगोनि मिथिंगा, आं गावखौनो गोसोखौ हमथानो सानबाय, नाथाय आंनि गोसोआ मानिया। अरन आरो नोंखौ नङाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा। आं मिथिगौ मिथिंगा, नों आंखौ मोजां मोनो। नों जुदि आंखौ नागारोब्ला आं बे बुहुमनिफ्रायनो गोमोरगोन। बे लाइजामानो आंनि जोबथा बिदायनि साखि जागोन। नोंनि आंगो फामि। दिन्दां मा दं नोंलाय? थांगौ र' माहाजोन बाबु। मा खौरां माहाजोन बाबु? फामिया बहा थांदों? फामिजों बाजिजों मन्दिराव थांदोंलै माहाजोन बाबु। थां, मिथिंगाखौ लिंनानै थां। र' माहाजोन बाबु, आं दानो लिंना लायगोन। आफा, जाय मानसिया खेबसे गोरोन्थि खालामनानै जावले गोरोन्थि खालामो, बे मानसिखौ आं माब्लाबाबो निमाहा होआ। आं जेबो बुजिनो मोनाखिसै आफा। नों दिनै दायखौ खालामनानै बुजिनो मोनाखै नङा होमबा? ओंखारलां, नोंहा बे न'खराव जायगा गैया। आं बे न'निफ्राय ओंखारलांनायखौ जेबो गिदिर सानाखै आफा। नाथाय आं जि मा गोरोन्थि मावदों बेखौसो आं मिथिग्रोनो लुबैदों। गोरोन्थिया नोंनि नङा, गोरोन्थिया आंनिसो। नोंखौ बिजामादै साननानै लानायानो बयनिख्रुइबो बांसिन गिदिर गोरोन्थि। आं मा गोरोन्थि मावदों आफा? आं जेबो हमनोनो हायाखिसै। मा गोरोन्थि नङा? बे लाइजामा मा बिलाइ? ओंखारलां माबार बे न'निफ्राय थाबनो। आबौ, नों जोंखौ होखारबाय आबौ। नों जोंखौ सैमा बायदि खालामबाय। जों थांगोन आबौ, जों थांगोन। जाय समाव न'निफ्राय फैदोंमोन आं बिदि थांफिननांगोन होननानै सानाखैमोन। फैदोंमोन बयनिबो गोसोखौ गोसो खुसि लाखिनो, रावखौबो दुखु होनो होनना सानाखैमोन। जुदि सोरखौबा दुखुफोर होफ्लांबायदोंब्ला आंखौ निमाहा होदो। आदै आबौ, माबोरै बिखा खायसेब हगारबावनांगौ आं नोंखौ?
बाजै अरमना गासिबो थांजोब्बाय मा? औ ट्रेनजों थांनो नागिरदों माबा थोदोलै बाजै माब्रै बिदि जाखो? माबानो फामिया अरन बिफान लाइजाम लिरदोंमोननो बेखौनो नुनानै राइट रायथारबाय माबा थुदोलै बाजै माबा थुदो थु बिजामादै मिथिंगाखौ होखारनायनि सिगां जोंनो मानो इसेबो फोरमायाखै? बिसोरो आंनि मान सन्मानखौ जानो ओंखारदोंमोन। नोंनि बे मान सन्मानखौ रैखा खालामनो थांनायाव गलापीनि जिउआबो गोमादों आरो दिनै बे लामाखौ लाबावदों। नों दिनै गावनि असे फिसौ अरननि खोथाखौ मानो सिन्था खालामाखै? सनाफुलि आं मोनसे खोथा होननो आदा अरुन फिसौआ फामिखौ आइ होनग्राया बियो न'आव थांनानै बोरै थाहैनो जुलिखौनो होदोलै माहाजोन बाबु गथ'फ्रा जा सिन्था खालामदों बिसोर थिगखौनो सानदों। नों मा सानदों? नोंनि गोसोबादि हाबा होयोब्ला बिसोर सुख जागोन नामा? बे माब्लाबाबो जानो हाया। गावसोर सानैजों गोसो मिलायनायखौ बादा दाहोसैलै आदा आं नोंनि आथिङाव हमो। आंनिबो बारंबार खावलायनाय नों अरननि बाथ्राखौ साननानै नाय। फामि नों आंखौ नागारलाङोबा आं दि हाबा जागोन बे नोंनि साननाया गोरोन्थि। मिथिंगा आं दिनै नोंजों थांफानोसो फैदों। बिदि नङा फामि नों गोसोखौ थिग खालाम। नों आंजों थांफायोब्ला अरायदिननि थाखाय आं आफाजों सुखु जानानै थानांगोन लोगोसे बिसिनि न'खरनि अरगें जानानै थागोन। बे अरगेंआबो अरायसम जोंबाय थानो हानाय नङा मिथिंगा। बेबो सानसे सम फैब्लानो लासैनो गोमोरलांगोन। नों गोसोखौ दा हगारसै फामि नों गोसोखौ थिग खालाम जुदि आं आं थाङा हगार। हगार आं थाङा हगार
Abang, जेब्ला आइया नोंसिनि न'निफ्राय खारदोंमोन नों आफाखौ गाज्रि जानानै होखारहरदोंमोन नाथाय आं दिनै आइखौ नोंनो गथायबाय प्लिज आबौ आफानि सायाव रागा दाजोंसै Mama jangan mau थांनोसै जावैसो मिथिंगा रथ' आंनि नोंखौ रागा जोंनाया दिनै बेयावनो जोबथाबाय आंनि अख्रा गोसोजों आं बयखौबो दुखु होदोंमोन दिनै आं फामिखौ नोंनो गथायनानै बयनिबो गोसोआव खुसिनि रादाब होबाय हर नोंसिनि आखाया हर बयनिबो खामग्लिनाय गोसोआव खुसिनि रादाब फैफिनथोंसै मिथिंगा आफा अ बिथाङा सोर जाखो जावैसो बियो आंनि आफा अ बियाय बियाय गोजोन्थों बियाय गोजोन्थों बियाय सिरिनाय गलाफिनि जायगायाव फामिखौ गथायबाय आबौ सना नोंनि नोमाया दिनैनिफ्राय नोंजोंनो थासिगोन थेंक इउ आबौ आयै फामि बियो आंनि आफा आरो आइ